नोंथाङा भिडिअ बानायना हगार बेबो नोंथांनि थाखाय आलदा कन्टेन्ट जागोन ओमफ्राय हमना ला नोङो मा रोंगौ बेफोरबायदिनो आलदा आलदा भिडिअ बानायना हगारनो हायो आरो नोंथाङा मा हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थाम्बनेल बा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै ब्लग भिडिअ बानायगोनब्लाबो नोंथांमोनजों इउटुबनि बागै मोननैसो टपिक शेयार खालामो आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय अब्लानो मोनथि मोनगोन इउटुबाव नोंथांमोना मा टपिक लानानै खामानि मावनो हायो बेखौ आं नोंथांमोनजों दिनै शेयार खालामगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो देखायग्रोनो आखायाव लादों जोंहानि मैगं बागान बे मैगं बागानखौ मानो देखायनो नागिरदों होनना बुङोब्ला नोंथांमोना बे मैगं बागानखौ मानो देखायाखैसै साननो हागौ खिन्थु मैगं बागानखौ देखायनायनि मेन उद्देশ্যआनो जाहैबाय बे मैगं बागाना जाहैबाय न'आव गायनाय बयबो मिथिखायो खिन्थु न'आव गायनायब्लाबो बे मैगङा अर्गानिक मानो होनना बुङोब्ला बाव बाजारनिफ्राय हाथाइनिफ्राय लाबोना हासार होफैनाय मैगं नङा बेयो मा होनो न'आवनो मोननाय हासारजोंनो गायनाय आरोना माबायदि जादों नोंथांमोननो एसे शेयार खालामसै बे मैगंखौ गोबोरखि हासारजों गायनाय मैगङा माबायदि जायो नोंथांमोना नायनो हागोन आरो मा होनो अर्गानिक मैगंखौ जायोब्ला बेमार आजार जाया होननानै जों बयबो मिथियो जोंथ' दा बाजाराव जायो बाजाराव बायनानै लायो उफाय गैया न'आवबो गायना जाजोबनो हाया नालाय बेनि थाखाय जों बाजाराव बायना लायनाय मानि जों बाजारनिफ्राय मा बेमार बायना लायनाय बायदि जायो आरोना लोगोफोर बिसिनाथ' बांसिनानो फायखार जिखुनु फायखार नङा दस्रानिफ्राय सफैयो बांसिन मैगंआनो बेंगलनिफ्राय सफैयो नालाय बांसिनानो मुलि होनानै गायनाय जायो कफिफ्रा नोङो गायनायनिफ्राय 15 दिन बा 20 दिननि गेजेरावनो मा होनो थोबो आरो कफिफ्रा ओमफ्राय जोंनावथ' बिदि थोबा गायना नाय नोङो बिदि थाब थोबा बिसोर मुलि होनानै थोबहोयो आरोना ओमफ्राय नै मैगंखौ नायदो उन्दैफ्रा जि दावराव नै नालाय गेलेगासिनो सोर बिखौ बारहो नै मैगंआ बेनो आरोना बियो नै बोथिथाम जाबाय आरोना गायजेननायनिफ्राय जानाया दा ओमफ्राय मोनजाबावगोन ओमफ्राय बेयाव आङो दै सोदों ओमफ्राय पाइपबो दंखायो नै पाइपआ ओमफ्राय दै सोनायखौ आं दा मानि बन्द' खालामथ'दों सानबा सप्तासेयानो जाबायदां ओमफ्राय दानिफ्राय दै होनायखौ स्टार्ट खालामफिनगोन आङो ओरै दुन्दिया दं दुन्दिया फुरा अर्गानिक ओमफ्राय मा होनो हाथाइनिफ्राय होनानै मा होनो हाथाइनिफ्राय मा होनो हासार लाबोनानै गायनायबाथ' बे मैगङा दा बिदिल' जाला नङा दा अर्गानिक नालाय गोबोरखि हासारनि दा बे लासैसो ग्र' जाबोगोन आरोना मा होनो जौबोगोन ओमफ्राय ओरैनो आलुखौ नायनो हागोन नों आलुआथ' बरिया जादों ओमफ्राय बेदरासो माबोरै थांगोन आं बेखौ बुंनानै होथ'नो हाला खिन्थु बिफांखौ नायोब्ला बेदराबो फुरा थांनांगौ आरोना गाव जानो आन्था थांनांगौ बेदरा नै बिफाङाबो जादों बेयो हाखावनानै गायग्रा नङा बेयो गथा गथायै गायग्रा गोदो फार्स्टआव ओंखारजेननाय आलुआनो होननांगौ बियो गथा गथायै गायग्रा नै बेनो आरोना फुरा बे जेबो हासार गैया हाथाइनि हासार जेबो गैयाबाव इउरिया थिउरिया जेबो गैयाबाव एम्फौनि मुलिबो माबानि सिडनि मुलिबो जेबो होआखै बाव दासिमबो ओमफ्राय नैबे मा होनो टेम'ट' होनो जोंनियाव मा सोर गुबुन जायगायाव गुबुन होनो बेखौथ' आं बुंना होनो हाला सोर फान्थाव एम्बुबो होनोमोनदांलै बेखौ नै ओमफ्राय नैबे हाखावना गायग्रा नै बेखौ आलि खोनांगौ नै नायनो हागोन जेबो माबा होआखै मा होनो जों न'आव जानायनि थाखाय मा होनो बेफोरबायदि गावबागाव जगार खालामना साबसिन आरो गोबोरखि हासारजों गायोब्ला जोंहा मैगङाबो जायो ओमफ्राय देहानि थाखाय इसेबां माने प्रब्लेमबो जाया आरोना जोंथ' दा बाजाराव बायना लायो बाजारनिफ्राय बायना लायनाय माने जों बेमारखौनो बायना लायनाय होनजायो खिन्थु उफाय गैयैयाव जों जानांगौ जायो जों बायनानै जानांगौ जायो आरोना बे नङा जे जोंहा बाजारनि बुस्थुफोरखौ बायना जाना खिन्थु जोंनाव बांसिनानो माबा मा होनो बायना जानाय बांसिनानो मा होनो अर्गानिक नङा मा होनो मुलि होनानै माबाजोबनाय उन्दैफ्रा जि दावराव ओइ मा खालामदों ओइ बनखौ बाव दालां मा बनखौ बाव लांखो नोंसोरलाय आया दादा सोलायबावो दाद्रि होग्रा जाबायलै बिरादनो ओमफ्राय सान्दुं दुंबाबो दाबादि गोजां बोथोराव मोजांसो मोनो मानो होनना बुङोब्ला गोजाङो नालाय सायख्लुमाव थानाया ओमफ्राय बारा सान्दुं थाबाबो गरम जायो आरो ओमफ्राय आं दा नै सान्दुङावनो थानानै भिडिअ बानायगासिनो नोंथांनि थाखाय ओमफ्राय आं दा खिथानोसै इउटुबनि बागै नोंथांमोननो फंनैसो खिथानो होन्दोंमोन आङो जेनोखि इउटुब खुलिनो गोसो इउटुबाव खामानि मावनो गोसो बिथांमोननि थाखाय आङो टपिक मोनथाम मोनब्रैसो टपिक नोंथांमोनजों शेयार खालामहरनो नोंथांमोना मा टपिकआव भिडिअ बानायनो हायो जोंनियाव गोबांथार दङ एखे कन्टेन्टआवनो भिडिअ बानायग्रा
जोंनियाव नोङो इउटुबाव खामानि मावनोब्ला नोङो ओरैबायदि जानांगोन जे अबे बुस्थुआ जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव अबे बुस्थु जेन'बा माबादि भिडिअ बानायग्रा गैया बै भिडिअ बानायग्रा गैया नोंनि कन्टेन्टआ एकदम इउनिक जानांगोन आरो आलदा जेन'बा नों मा रोङो नोङो सासे बाइक मेकार नों बाइक बानाय रोङो नोंथाङा बाइकनि बागैनो भिडिअ बानायना हगार इउटुबाव रावबो नोंखौ बादा होग्रा गैया बुजिबाय नोंनि रोंनाय स्किलखौ नोंथाङा इउटुबाव शेयार खालामनो हायो बे नङा दे आंनि भिडिअ नायै बिसोरसो बाइक दखानदार जागोन बे नङा नोंथाङा नोंथांनि लाबनि थाखायबो नोंथाङा नोंथांनि स्किलखौ शेयार खालामनो हायो बिसोर डेभेलप जायो इयुनाव बिसोर इउटुबाव खामानि मावनो हायो आरो ना जेनेबा नोंथाङा नोंथांनि स्किलखौ शेयार खालाम गुबुननो जेरेखम नों बाइक बानाय रोंबाय आं बाइक बानाय रोङो बाइकखौ बोरै बानायो नोंथाङा बेखौ इउटुबाव भिडिअ खालामनानै हगार नोंथांखौ नायग्रा रावबो नायालासिनो रावबो थानाय नङा नोंथांनि बाइक बानायनायखौ नायगोन एसे एनै माबा लामा ससेयाव गाज्रि जायोब्ला एसे एनै नोंथांनि भिडिअखौ नायनानै एसे एनै बानायनानै जेने थेने मेकारसिम लांनो हानायथ' जाहैगोन नोंथांनि भिडिअ नायनानै ओंखायनो नोंथाङा जे स्किल रोङो नोंनाव मा स्किल दं बे स्किलजों नोंथाङा भिडिअ बानाय जेन'बा हिनजावफोरनाव लादो हिनजावफोरनियावहाय मा जिथ' दायो नालाय हिनजावफ्रा जिखौ नोङो जि दानो गोरोंबा नों जिनि बागै दख'नाफोर दानायनि बागै जोमग्राफोर दानायनि बागै नोंथाङा इउटुबाव भिडिअ बानायना हगार बेबो नोंथांनि थाखाय मोनसे इउनिक एबा आलदा कन्टेन्ट जागोन बेफोरबायदि कन्टेन्टआ खम नुनो मोनो ओमफ्राय नोंथाङा गारि ड्राइभार गोजान थाङो गुबुन स्टेटआवबो माल लाङो बेफोरनि बागै नोंथाङा भिडिअ बानायना हगार बेबो नोंथांनि थाखाय आलदा कन्टेन्ट जागोन ओमफ्राय हमना ला नोङो मा रोंगौ बेफोरबायदिनो आलदा भिडिअ बानायना हगारनो हायो आरो नोंथाङा मा रोंगौ बेनि बागैनो भिडिअ बानायना हगारनो हायो बेनो नोंथांनि थाखाय नोंथांमोननि थाखाय आलदा मोनसे कन्टेन्ट जाजोबगोन आरो ना जेन'बा आं सासे आबादारि आं आबाद मावना मोजां मोनो आबादखौ बोरै मावो बेनि बागै नोंथाङा मा होनो भिडिअ बानायना हगार बेबो नोंनि थाखाय मोनसे आलदा कन्टेन्ट जागोन जोंनाव अनेक कन्टेन्ट दङ नोंथांमोना बुजिनो मोनखाबाय जानांगौ आं बुंनायखौ आं भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार साबसक्राइब ओमफ्राय थाबैनो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरोना सोर बिथांमोना इउटुबनि बागै खामानि मावनोबा इउटुबाव फैनो गोसो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला एसेबाबो नलेज मोनबाय जानो हागौ बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै बाय